के भिडिअ खायनानै बाय समय मायानै बाय ताबक फाय सफाय जागां ताबक जे तंथाय नपियो खुनंनाय ताबक ता तखा ता तया नगो थाङै ता मामुखा मामुया नाय तंले नगो थामानि मानाय मामुगो फायसा मानाय फायदिनै रसे गानो आरो फानाव मामुका थाइब्रा आरो मामुखा नगो थामानि बाना जेमन ताहि थाव गायखे सेते थांनाय जातेखे फैसा बयते फैसा थाबोखै माइरिया वो पूरा फैसा फैजा जों चाला बुरै चादर एके हेरबार दङ थाबो जबस रोइ जानानै होनाय मसौलाय खास के जानानै बाय पूरा तो नफैजा लास्ट दे तो मुया वामुलै मुया एके दिनैनि जे मुय मामु माने परसा पननै परथाम परब्रै परबा सय पत्त तो मामु खा दिनैनि मुय अबो सालताम रक जानानै होनाय जानानै बाय वाम संजाखलै तनखा कारि दिया अब काय बाना जतो तनखा रो साइके कारि